जों तिनी और प्रेस मिट मा खलायगा तम हिमाले मणिपुर जेबाबे गतना अंखा ओ गतना बेलाय खे सेलें मासिसा ओ गतना बेलाय खे लासे मासिसा तम हिमाले और वो मणिपुर 3 मास रमिनाय और वो जाति गोष्ठी दांगा अंगलायखा जाति गोष्ठी नांगलायखा फिया बासिं और तेब नुखा आ जरा वो नेटवर्क बंद खायरि जाखा जखन नेटवर्क खुलोगो अब 2.5 मास तो जों अबनो नुखा अ गतना हंकाय 4 तारिख मे नि गतना 3 तारिख मे वो जखन बंग आरो आंदोलन नंगो स्टूडेंट रंगना आकरनो तुये 4 तारिख नि मे वो हंकाय आरो उरपाती लायखा जखन उरपाती लायफ्रुनाय कायसा पाराव बरक हाबिका कायसा पाराव नक हरिखा कायसा पाराव नक हरि फुरुनाय नक सकसा फुरुनाय गिरिजा गैनाय बुरै खरकताम बलंबखा हाबलायखा ताई बुमा बुफा दंगो आ जराव पुलिस रक नुगैनाय बरक न सेफ्टी नि बागैनाय बरक न रमबैतु बुइनाय जखन आ जे गेदारिं नाय रक बाय लामा मालायै बरक न कासुगैनाय गारि नि बुथाग्रिवै बरक न नारखा आ जराव पुलिस बरक न हेन ओभार खाय मारिका आबो ओंखना पाब्लिक जखन गोबां बांगो आरो बांगो आ समय पुलिस रक जदि कम हंकाय फान पाया अंगै थांगो अमाहाय गतना फान ओंखना तो फानो सानानि मुसुंगो पुलिस रक अमाहाय के याफार गाबो मानि परेबो बरनि जे तमुं रंनो बसजों आरो सिथाय खलायो नायथाय खलायो तेबो जों आरो साइमाका जे बुरै रक न बुरै खरक तामनो रम तुमानि जत्तनि साकनि रि न खेंगैनाय बरक न रिक हिमरिका आ जागाव दंगो खरकसा 50 बोसोरनि बयस खलाय तिनि बुरै बुखुक अ बुरै बुखुक न हंका बर याकारि रहका ताई खरंनि हंका 40 बोसोर ताई 20 बोसोर बरक न हंका तुई पारानि जे लामा हामिया जे काचा लामा अ लामा हिमरिका हिमतुतुई पर्यन्त बरक न सात गया जागा तांथ गया जागा आरो रग बरक याग्रिखा अमहाय नुगैनाय मुक्तरि थांलिया नुगैनाय माइ ततरा लायलिया बेलायके खामो अमहाय गतना नक न नुगै अम बुरै रक नि ऊपर अमहाय जेबाबे अत्याचार खलायका अमहाय के हिमरि मानि परेबो बरक ताइसा खेतनि जे खेतव तलांगै माइ खेतनि माइ नाराव तलांगैनाय बन आरो पालथाय गणदर्शन खलायका बारे गेंग्रेब खलायका अब गेंग्रेब खलाय मानि परे तिनि जे खरकनै बुरै बुखुक बरकनि बयान अबनो जों बुजिखा बनि बयान मीडियानि बुसकांगो अककनो साका तिनि पुलिस रक बरकनि उपस्थितिते बरक तंफ्रुनो अमहाय के हिमरि जाखा रिक खलाय जाखा ताई गेंग्रेब खलाय जाखा हनि बसाका ताई पुलिस रक नीरब खायना बरक नासिक दंगो हनि जे कक सामानि आं सानानि मुसुंगो पुलिस प्रशासन पुलिस आइन जतनि बागै न थान एक जे जागाव बुरै रकनो अमहायकै जे बुरै रकनो चिरिक दिवै बुरै रकनो अमहायकै असहाय न अमहाय खाय दंफ्रो बरक आरो बुसानानि दरकार दंमानि तेबो सानानि मुसुंग आरो जे मुख्यमंत्री हिन तंनाय आरो मुख्यमंत्री बो नीरब मुख्यमंत्री बो किसुसाया अबनि बेपार आसुक बाय थागिया आ जागाव तिनि बिबिनो अमहायकै रिक हिमरि मानि नुगैनाय खरकसा बुरै बुखुकनि बुफायं आमरि उइनाय बिबिनो बानचिरिनानि बागैनाय ब आगुगै थांफ्रु हंगाय बन जे बुथारै सिबि मानि आबो बेलायखाय आबो निंदनीय बेलायखाय नासिले मासिसा अबो बेलायखाय जलि मासिसा अमहायखाय जे बुथार मानि अमहायखाय जे बुरै रकनि ऊपर अत्याचार खलाय मानि ताई कैसा हंका और बेलायखाय पुथुकाय वानसुक जांनानि कक हंका जे समय 4 तारिख मे वो गतना अंगो वीडियो वायरल मानि हंकाय 19 तारिख जुलाई अंगो 19 तारिख जुलाई मानि परेनो भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ब आप्रुसे कक सावो नरेंद्र मोदी जी ब साइमान दंगो जे मणिपुर जे अमहाय गतना गति तंमानि मणिपुर जे अमहाय
gosti kundol ungui tongmani obo sudu viral ungui nungmasi viral ungya o boma hai ungui tongkhana phiaba modi je aprose bini thumani sisawo aprose bo kok sawo inge ang obono sanani musungo je jagao police saimano je jagao mukhyamantri bo saimanani kok mukhyamantri bo saimano tangai obo प्रधानमंत्री no okorong no janu gya angkhana tangai प्रधानमंत्री hingka hingkai ba asu 3 mas doria oro je gunogol ungtongmani jagao je a jagao प्रधानमंत्री waisapano thanginai obono samal riya angkhana kai ang obose sanani musungo je bini jorada tong jorada kri ni je jeng susanani thangka hingkai tebo saimano jeng khanao प्रधानमंत्री आ जराओ ओ 3 मास नि बिसिंगो ओ 3 मास नि जराओ न बो फ्रांस जापान नि अमेरिका रगो बो थांग बेरेखा अम हाय 8टा जागा दा कयटा जागा वो थांग बेरेखा असुक जागा से थांग बेरे मान हंगाय नों सालचा बुदानि जरा करिखा मणिपुर थांगिनाय नों अगतना न सामालिनानि आबनि बागिनो तिनि जदि भिडियो भाइरल नया हंगाय प्रधानमंत्री बो अकक सागला कामुन जदि भिडियो भाइरल नया हंगाय मणिपुर अम हाय जे बुरी रक अम हाय के सातक जाक तंगमानि बुरी रक जे लासि मासिंसा खैरि खुगुइनाय अम के हिमरि माने अगतना न भारत बर्षनि बर रक नुगला खामु ताबो जत्त भारत बर्षनि बर रक नुगुइनाय अबनो बा कन्डेम खलाय तंग अबनि प्रतिबाद जानुगुइ तंग तेबो सानानि मुसुंगो नरेंद्र मोदी जी नो दति खलायनाय एक्शन नाहादि अब वानसुक जाक नानी कगया अब एक्शन नाहानानि ककसे ताम हिमालय जे कालपिट अरो कालपिट खरक जाया अरो कालपिट खरंग नै खरक तामिया अरो कालपिट नखा भिडियो फटेज स्राय के जों नुगुइ दङ अरो अंखा 30-40 जन मत बरक दङ कालपिट दङ बरंग न चिन्हित खायै बरंग न खरकसा के सिनिबुइ रमबुइनाय बरक न अरेस्ट खलायदि दति बरंग न फांसी अर्डार मारिनाय जदि नों अरबो जदि फांसी अर्डारिया बरंग न हाइन जदि फियगुइरि कांकांकाय अब शुधु मणिपुर थागला अब सारा भारत बर्षनि राज्यो अब सरगुइ थानाय और बिहार हिंदी उत्तर प्रदेश हिंदी और तामिलनाडु हिंदी जत जगह सारगुइ थानाय ताम गेरेन्टी तंगा सारगुइ हिनाय जे जगह पेंडेमिक कोरोना भाइरास जों खानावो उरंखापो आरो अंखापो हनिनाय एरपरे तिरप्रा हापायो ताबो अम हायनो उंनाय जदि अम ताबो उसुक जरतै थाम गया जे दुसिनो शास्त्रिया हंगाय बररक तेबो उफालबारिनाय तेबो बररक सिरंनाय नुखाय मकलबाय सागो कलायो सागो मकलबाय खुंजुमै खानाका हंगाय मकलबाय नुखाय सागो कलायपो अम हायकैनो जदि तिरप्राओ बताम ग्रेन्टी तंगा जे मणिपुर जे गतना गति तंगमनि और गतिया आबनि बागिनाय नरेंद्र मोदी जी नो अबनो कबुं मुंगना रोंनाय जे सामानि नरेंद्र मोदी जी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हिनी सामानि और वो तेबो भारत माता की जय हिनी सामानि आओ भारत उनका सम्मानित तो देश भारत उनका भारत माता देश ओ भारत माता देश न बानचिरिनानि बागै बा सम्मान जनक तरिनानि बागैनाय अमहाय नंग्रामी सामुं तांनाय रंनो दति खाय अरेस्ट खलाय बरंनो कठोर शास्ति रइनाय बरंनो अब बंगनि बरंनो एकदम निनि तामनेनि फांसी और कुनुताय शास्तिया फांसी रिनानि उंथन नै कबो मुंनारगो बारा कक सालिया ताम हिमालय अम हायके प्रधानमंत्री जदि अम हायके एक्शन ना गांगा हंकाय बेलाय न जानाय जदि एक्शन ना हंका और स्रायमन तंगै थानाय बिनि कुर्सी कमावै थानाय अब हंका ब्रैनि साप तंग्रंनाय आबुनि बागै नि कुर्सी बानचिरेना मुसुंखा हंकाय दति अब ब्रैनि जे अम हायके सम्मान हारि तंगनि जागाव जतनि नग्न खुंगन बुरि तंग अम हायके नों रक्षा खलायदि हिनाय नरेंद्र मोदी नि थनि कबगैनो आनि कक अरन थाका हाम